अन्थाइ हायुं खुंथायनि जानानै दिनै 15 आगस्ट, भारतनि जानाखि 77 इन्डिपेन्डेन्स डे, बेवहाय जों खुंथायनि जानानै आरो मासिगिरि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि खुंथायनि सिङाव जेसेबां बर' रायजोफोर दङ, लोगोसे आसाम आरो हादोरनि बयनिबोसिम मोनसे गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरियाव जोंनि खुंथायनि जानाखि खावलायनाय लेखा जोंनि बे हाबाफारियाव जा स्पन्टेनियास भाबै, स्पट'सुत्त भाबै ओरै रोजा रोजा रायजोफोरा बेवहाय बाहागो लाबाय। बेनि थाखाय आरोबाव आङो खेबसेबो साबायखर। दिनै जों बयबो मोनसे रंजानाय सान, गोसोआव मोजां मोनदों जे भारत उदांस्रिखौ जोंनि खुंथायनिफ्रायबो गाजा गोमजायै जों खुंनो खाबु मोनदों। बेहायनो बे माहारियारि बर' आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि काउन्सिला सा 11 गोबां फिल्डआव जानाखि पार्सनेलिटिस गोनां बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै जों बिथांमोननो मान बिलाइ होदों। बिथांमोना मान बिलाइ आजावनायनि थाखाय जोंनि काउन्सिलनिफ्राय बिथांमोननिसिमबो साबायखर। आङो खोब गोलाव बुंनो लुगैया। दिनै बे उदांस्रि सानाव नोंथांमोना बे जोंनि काउन्सिलनि जानाखि साननाय हनाय, काउन्सिला जाखिनि हाबाफारि मावनो हादों आरो मा मावलांनो नागिरगोन, बेजों लोगोसे जानाय काउन्सिला थांनाय 2021 मायथाइनि 24 फेब्रुवारि खालि अथ टेकिं लाखांनायनि उनाव जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथाङा दहाय गावनि जानाखि बिबुंथियाव बे बागै गोलावै बुंबाय। बेजों लोगोसे बिथाङा बर'नि जानाखि समाज बेबस्था, बर'नि जानाखि सोलोंथाइ, बर'नि जानाखि माने ड्राग्स जातिय, माने निसा जातिय बेसादनिफ्राय बोरै आनजायना थानांगौ, बेफोरनि बागैबो बिथाङा गोलावै बुंबाय। आं सानो बिथांनि जानाखि स्पिच बे खोब मोजां जादों आरो बिथांनो बिकेडाब्लिउएसनि प्लान पलिसिया मा मा? नेक्स्टआव प्लान पलिसि होनना बुङोबा जोंहा 2000 जानाखि 22-23नि बाजेटआ सोलिगासिनो दङ। 2023 एन्ड 24नि बाजेट प्रभिजनाव जों बेसेबांखिनि हायो बेसेबांखिनि सोलोंथाइ बिफानखौ जों फार्स्ट प्रायरिटि होननानै जों आवगायलांनो हादों। मैया दाखालि आसाम सरकारा जोंखौ लिंनानै 20 जुलाइआव 5.2नि जानाखि क्लस बायदिब्ला बिटिआर कर्टनि एडभाइजारि कमिटि, बे एडभाइजारि कमिटिनि आफादगिरिया जाहैबाय मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म, आसामनि माने मन्त्रि। बेजोंनो बिनि दैदेननाय, लोगोसे क चेयार डक्टर रनज पेगु बिथांनि दैदेननायाव, आसामनि मन्त्रि दैदेननायाव जोंखौ ओरैबायदि बिथोन होदों जे बे हाइ पावारनि मिटिं, नोंथांमोना बेखौ लादो। बिसेसके इडुकेसन सेक्टराव नोंथांमोना ओरैबायदि खामानि मावदो। दा मैया दाखालि जिबागं हाइ स्कुलखौ जाने हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामबाय। बे बागै नोंथांमोना जाखिनि मावनांगौ मावदो, हेफाजाब खालामदो हाइ स्कुलखौ। बेजों लोगोसे जोंनि बिकेडाब्लिउएसनि सिङाव जेसेबां गुदि फरायसालि, भेन्सार स्कुल, जिर' टिचार, सिंगोल टिचार, बेफोरनि बागै मोनसे status report, LP school, ME school, high स्कुलनि मोनसे स्टेटास रिपर्ट बिथाङा बरननो थिनदों। जोङो नाजाबाय थादों, खामानिखौ मावबाय थादों। जों बे स्टेटास रिपर्ट थाबैनो होनो हागोन। आरो दाखालि 20 जुलाइनि जानाखि मोनसे मख'जाथाव सिदान्त, 8 आगस्टआव मोनसे वर्कशप खालामनो थिनदों। बे वर्कशपआ जाहैबाय specific development needs of Boro population outside BTR with various Boro organization। बे टपिकनि सायाव, माने बिटिआरनि बायजोआव थानाय बर' गामिफोराव गोनांथार माखासे हाबाफारि लानो आसाम सरकारा जा मोनसे वर्कशप अर्गेनाइज खालामनो थिनदोंमोन, जों खालामबाय। मानगोनां मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा फैदों, मानगोनां मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बुंदों काउन्सिलखौ फैनाय दिनफ्राव खामानि मावनो माखासे प्लेनिं खालामनो, नोंथाङा जेरैहाय बुंदो, प्लेनिं खालामनो मोरैहाय स्पेसिफिक माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावथारनांगौ। जोंहा मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे सिमां दङ। बिथाङा बुंबाय थादों, भारतआव आसामखौ मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे डेभेलप मोनबा रायजोनि गेजेराव बोरैहाय लाबोनो हायो, बे बागै जोंनि काउन्सिलाबो निसय खामानि मावनांगोन। होमबासो बर'फोरा जुदि डेभेलप जायोबा। मा थांखिनि थाखाय बिदोंमोन बियो? जनम जादोंब्ला मा जानानै दं आरो जायाखैब्ला मानो जायाखै? बिकेडाब्लिउसिखौ दानायनि गुबै ओंथियानो जाबाय। Social, economic, cultural, educational, ethnic, language and लिटारेचारखौ develop खालामनो थाखाय मोनसे मिनिमाम अट'नमि एरेन्जमेन्ट बियो आन्डार स्टेट एक्ट। बे बागै जानाखि जोंनि एक्ट, बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल एक्ट 2020, बेफोर एक्टआव स्पस्त'। बेदिनो जोङो आवगायलांगासिनो दं। जिहेतु दिनै 3 बोसोर बारलांबाय, जिहेतु बर' बिकेडाब्लिउएसिआ दाबो दा इन्टेरिमा जेब्लागौ माने जोंनि भिलेज एन्ड समस्ति नटिफिकेसन खालामना होआ आसाम सरकारा, बे इन्टेरिमा थाथ'गोन। आरो माला जागोन, निस्सय जोंनि बर' गोरों गोरा, आसाम सरकारा, भारत सरकारा बे बागै खामानि मावगासिनो दं। आरो जिहेतु जोङो बर' हारिखौ जौगानाय मा खालामगोन? बाजेट बारायनो हागोन हाया, थांनाय बारनि बाजेट प्रभिजनाव 10% एनहेन्स जादों। थिग बेबायदि। 10% एनहेन्स जाखांनायनि उनाव जिबायदि जौगानांगौ, बे जौगानाया आरो गोबां गासिबो मोनफा मोनफा जालांजोबगोन। जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि एक्ट बादिब्ला जाखिनि जोंनो खमथा होनाय जादों, 34 साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामदों बा डेलिगेट खालामनाय जादों, बेनि बागै जाखिनि रां बावजा, बेजों बेखिनिल' खामानि मावनो हागोन। आरो बेवहायनो जोंनि एकाउन्टेबिलिटि, बेवहायनो जोंनि ट्रेन्सपारेन्सि, बेहायनो जोंनि गुड गभार्नेन्स मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारीनि दैदेननायाव जालांगासिनो। गौहाटियाव हेड अफिस थागोन। जोङो हाखौ नागिरना मोनब्लानो जों बर' थानाय जायगायाव लांनो नागिरदों। बे मोनसे आरो बेबो एखे हेड अफिसजोंनो समान रोखोमै नैबे सानजारि नोगोराव थानाय जानाखि जोंनि मावखुलि, बेबो एखे नामासो हेड अफिस, खामानि मावनायफोरा बेवहायबो एखे जागोन। आरोबाव जों माखासे अफिस बिदों, गलाघाटआव जों हायो नामा? एसेबां गिदिर ओनसोलाव मोनसे अफिसजों खालामजोबनाया गोब्राब। ओंखायनो जोङो जोंनि अफिसा बेबो गुरुत्तपुर्न अफिस, जोंनि गुवाहाटियाव जागोना बेबो गुरुत्तपुर्न अफिस, गुवाहाटियाव जा दङ बेबो गुरुत्तपुर्न अफिस। बबेबा मोनसे जाबावगोन, जों बिदों मोनबासो अफिस मोननो हायो नामा? हाबानो मोनफ्रोमबो जायगायाव माने गोनांथार जिहेथुके, नङाबा जोंनि बे डेभेलपमेन्टेल खामानि मावनायाव, अफिसनि खामानि मावनायाव एथ' गोजान गोजान थांनाया सम्भवफोर नंजोबा। गोजोन्थों। जों रिपर्ट खालामनानै नुनो मोनदों। जोङो 3 बोसोरनि जोङो गेजेराव मा मा मावनो हागोन? 3 बोसोर जाजोबाखै, 2 बोसोरल' जादों। थांनाय 20 जुलाइनि आसाम सरकारि एडभाइजारि कमिटिनि जा मिटिं आरो नैबे 8 आगष्टनि जानाय वर्कशप, बे मोननै मिटिंनि गेजेरजों काउन्सिला सोलोंथाइ बिफानाव खामानि मावनो एसेब्लाबो जोंहा खाबु बा खमथा मोननाय बादि जों नुनो। ओंखायनो थांनाय दिनफोराव, थांनाय बोसोरनियाव जाखिनि स्कुलफोरखौ टेकआप खालामनाय, स्कुलफोरनि जानाखि जेंनाखौ समाधान खालामनायाव नैबे दाख्लैनिफ्राय आसाम सरकारा नों आंनो जाखिनि एसे खमथा माने मावनो खाबु होदों, फैनाय दिनफोराव एसे साबसिन जागोन आं होननानै सानो। चेयारमेननि मासिखौ सुफुंनाय लोगो सासे इएमआ लास्ट जालांनाय जाबाय, बेनि सायाव गोदान चेयारमेननि नङा, बेखौ एक्जिकिउटिभ काउन्सिला सिद्धान्त खालामगोन, आसाम सरकारा सिद्धान्त खालामगोन। बेबायदि खालि जानाय होननाय बुङा बेखौ। जाखिनि दङ बेनो। बेवहाय साब्रै साबा, बेवहाय जोंहा गासै 36 सोद्रोमा मोननांगौ। बे 36 सोद्रोमानिफ्राय जोंना खालि नङा, जोंनो 40 मेम्बार हाउसआव जाखिनि इएम मोननांगौ, बुंनो थाङोबाथ' जोंना सानैयानो गैया दा। औ, दा आसाम सरकार मानो होआखै, बेखौ बिथांमोननि खोथा, जोंथ' बुंदों एसेनो। दाख्लै बे समाव जिहेतु बे बेसेबां खामानि बेयो मावनो बेयो नंगौखौनो होनदों। 6 दानाव परिबेसा थिग जानायमोनब्ला, गामिफोरा समाजफोरा थिग जानायमोनथ' खुंनो हायोमोन। बिटिसिआवबो बेबायदिनो लिरनाय दंमोन, बिटिसिआवबो, खिन्थु बिसोर बोसोरसेनि उनाव खुंदों। बेबायदि मिसिङानो हक, अयनायनो आसामनि जेनेबा टिवायानो हक, राभायानो हक, काउन्सिलनि एक्टआव बेबायदिनो लिरनाय दङ। नाथाय गोबां जाहोननि थाखाय माने बुंनाया हयथ' थिग जाजोबनाय नङा, मा मा जाहोननि थाखाय 18 बोसोरसिम माने इलेकसन जायालासेनो थांदों। उनाव इलेकसन जादों, बिथांमोना मोजां अबस्थायाव दङ। दिनै दोनथ'नि। आरो खेब इन्डिपेन्डेन्स थाखाय नोंथांमोननि बयनिसिम आंनि मोनसे गोसो सिंनि मोनसे हामलायथिखौ जासिबाय। जोबथा सोंथि नोंथांनिफ्राय, जिहेतु जोंनि बर' बिथांमोना मा नङा। माबायदि खामानि मोनगोन? बेनि सायाव, बेनि सोंलुनि सायाव बे समाव बुंनायानो मोजां, मानो होनब्ला प्रसेसा दाबो बिराद गोलाव दङ, बिराद बुरजा दङ। एसेनो दोनथ'नोसै।